Namanya afakiri maka agama Muilares semai kita labai are itu di sini saya Rihun di Maria. जोबोर गोजोननाय मोनदों दिनै बिटिसिनि बाथि बिसायख'थियाव देरहानानै हाग्रामा महिलानि दैदेननायाव ब्रैथि खेबनि थाखाय दिनै बिपिएफ दलनि हानजाया सरकार दानो थांगासिनो दङ आरो दिनै गिबि हिसाबै दिनै हाग्रामा महिला बिथाङा चिफ हिसाबै दिनै बड'लेण्डनि चिफ हिसाबै समायखिरा लाबाय आरो डिपुटि चिफ हिसाबै मानगोनां रिहन दैमारि माने बारग' मिनिस्टार बिथाङा दिनै डिपुटि चिफ हिसाबै बेवहाय दिनै समायखिरा लाबाय। नोंथांमोना माला लागोन सार इए महरै? दासिमबो जों मिथिथ'वाखै 4 बाजियाव माने बिपिएफ लेजिस्लेचर पार्टीनि मिटिं दं बिटिसि सेक्रेटारिनि कनफारेन्स हलाव बिनि उनाव हयथ' मा सावरायनाय जायो सावरायनायनि उनावसो जों माबा मोनसे खोथाफोरखौ मिथिनो हागोन आरो। नोंथांनो जे इए मोननायनि खोथा बुंदों फाइनाल जागोन बायदि सारा खोथा होदों जों आंबो आसा लाखिना दंबाय थायो बिथाङा जे रोखोमै खोथा होदों बेखौनो आं आसा थिनानै दंबाय थायो। माबायदि सार खामानि मावलांगोन 5 बोसोर जितु नोंथांमोना दायित्व मोनबाय थायो 5 बोसोर दिनै इउपिपिएल दैदेननाय जितु सरकार बे सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै माखासे गेरेन्टि होनानै खामानि मावनायनि थाखाय रायजोफोरनो खोथा होदों आरो बे गेरेन्टि हिसाबैनो मोनसेनि उनाव मोनसे खामानिया मावलांबाय थादों। मा होनदों? बिजेपिजों एलायन्स जागोन माखासे सर्तनि गेजेरजों जेराव इउपिपिएलखौ जुदि एनडिएनिफ्राय बोख्लायोबासो बिपिएफआ एनडिएजों माने सरकाराव थागोन आरो माखासे दोङो जोंनि जितु स्टेटास दिनै माने हाग्रामा महिला बिथाङा चिफ डिपुटि चिफ आरो स्पिकार बिथांमोना जोंनि केबिनेट रेंक बे मर्यादाया गोदोनिफ्राय दंखायोमोन दा बे थानांगोन आरो जायफोर इएमफोर बिथांमोना स्टेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट स्टेट मिनिस्टार बे मर्यादाया थानांगोन बेफोर खोथा आरो माखासे जायफोर माने 16टा डिपार्टमेन्ट आसाम सरकारनि आखायाव डिसिनि आखायाव हगारना होदोंमोन बेफोरखौ जों मोनफिननायनि खोथा आरो माखासे रेभिनिउ दिनै फरेस्ट रेभिनिउ लेन्ड रेभिनिउ ट्रेन्सपर्टनि रेभिनिउ बेफोरखौ जों मोनफिननांगोन गासिबो जिखिनि गोमानाय जिखिनि पावार बेफोरखौ जों मोनफिनोब्लासो जों बिपिएफआ बिजेपिजों एलायन्सआव थागोन बे खोथा मोनसे सर्त होनाय जादों। थेंक इउ।